जुलि जानायनि उनाव नोंथांमोना देहायारि जेंनानि थाखाय गथ'मानि जेंनाजों भुगिनांनानै दं नामा? गथ'मानि बिसि फिसायनि थाखाय क'क्राझाराव फिन लानानै फैबावदों मोजां फाहामथायनि मोनसे मोजां खाबु। क'क्राझारनि एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव फिन लानानै फैबावदों बे मोजां खाबुखौ। क'क्राझारनि एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टारा गथ'मानि बिसि फिसायनि थाखाय बेसेन नाङै मोनसे देहा सिबिथाय खाबु लानानै फैबावदों। थांनाय माखासे दानफोरनिफ्रायनो मोनफ्रोमबो दाननि 4थि सप्ता एबा 4थि सनिबार खालि बेसेन नाङै देहा आनजाद नायफैयोमोन। बे खेबाव फैगौ आगस्त दाननि 2थि सप्ता थामहिनबा फैगौ 10 आगस्त खालि एप'ल' फार्टिलिटी गुवाहाटीनि देहा फाहामगिरि IVF स्पेशलिस्ट डक्टर प्रतिभा कसारिया नोंथांमोननि देहायारि जेंनाखौ नायनो थाखाय क'क्राझारनि एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव फैगोन। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा जुलि जानायनि उनावबो देहायारि जेंनानि थाखाय गथ' मोननो हायाखै, बिथांमोनहा 10 आगस्त खालि क'क्राझार सहरनि JD र'ड रिलायन्स पेट्रल पाम्पनि मोखाङाव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेसेन होनाङालासे नायफैजानो आरो देहा फाहामगिरिनि बोसोन लाफैनो हागोन। एपइन्टमेन्टनि थाखाय 8135834710 नङाब्ला 6001517103 मबाइल नम्बराव बुकिं खालामनो हागोन।